everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. Salogafur, dini hai Bodoland idol audition jasigan ara. Benikhain dang जों लोगोसे दङ नै Moland, इथिंजाय दिमाशा, ओमफ्राय इथिंजाय दं आलासि सान्थेला बर' आरो बिथिं दं फंबाय. हाय राधे राधे श्याम. So दा auditionआ लांहिनाव जागोन आरो ओमफ्राय दा जोंहानिफ्राय जों ओंखारबोबाय ओरैनोथ' 9टानिफ्राय स्टार्ट जागोन आरो ओमफ्राय स' बिदिब्ला फैबाय थादो जोंजों लोगोसे अडिशनसिम ना मा बुङो मलेन्दा माबाफोर बुंगोन नामा लांहिनाव फैनानै माबायदि मोनदों कार्बि आंलंआव फैनानै आङो कार्बि आंलंआवथ' सिगां फैखांबाय एक्जेक्टलि लांहिनाव फार्स्ट टाइम आरो नोंसिनि गामियाव फैनानै जोबोद मोजां मोनदों लकेसनफोरा जोबोद मोजां आरो शुट लानोब्ला फैजागोन होननानै आङो सानदों सोरबाफोर जुदि शुट लानो होनना फैयोब्ला जोबोद मोजां गामियारि लकेसन हाजो एरिया मोजां नुथाय दङ बे समाव आङो मिथिखौ मोनसे खोथा सोंनो सानबाय थारमाने आच्छा नोंसिनि गामियाथ' जोबोद मोजां नङा होमबा ओमफ्राय लांहिन हिसाबै लांहिननिफ्राय एसे ससे फैबावनांगौ जायो बेबायदि समायना गामियारि ओनसोल सिंनिफ्राय नोङो सासे मुंदांखा फावखुंग्रि महरै जेनेबा माबोरै साक्सेसआव फैनो हाखो ओमफ्राय बे कुइसननि एन्सारानो जाहैबाय आंबो मिथिला बोरै बिदि जालांखो टाइमजों लोगोसे ना न हमनो हायाखिसै आरो एसे लाकबो दंमोन खोमा ओंखायनो आरो हार्डवर्कबो दं बिरादनो इजिलिथ' मालाबाबो जानो हाया नालाय ओंखायनो आरो बयनिबो अननाय आरो सापर्ट मोननायजों लोगोसे बोरैबा जालांबाय आरो अखाबो हानानै होबाय दा फुङाव लाइनबो गैयामोन ओमफ्राय बोथोराबो जि मोजां जादों दा दोमिलुन आं भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगांनो नोंथांमोननिसिम मा मार्टनि प्रडाक्टनि बागै शेयार खालामनो सानदों आंजों लोगोसे दं दा भिटामिन सी आरो T3 स' भिटामिन सीआनो जाहैबाय फर अल स्किन इलुमिनेसन बेयो जाहैबाय मा होनो फर 24 आवार्स थायो बियो बेखौ लागायबाथाय मोखाङाबो एसे ब्राइट जायो आरो लोगोसे सान डेमेजखौबो बियो मा होनो मोजां खालामो आरो बेयो जाहैबाय एक्ने आरो पिम्पल्सनि थाखाय आरो हाइपार पिगमेन्टेसननि थाखायबो बिराद मोजां लोगोसे सिलिकन आरो पेराबेन फ्रि फर अल स्किन टाइपनि थाखायबो बियो बिराद मोजां आरो स' बिदिब्ला फैदो आं नोंथांमोननोहाय दा भिटामिन सीखौहाय एसे फुननानै दिन्थिनोसै भिटामिन सीखौ फुनग्रोनोसै आङो मार्टनि प्रडाक्टफोरा बेनि थाखायनो मोजां जे बेवहाय जेबो हार्मफुल माने केमिकेल थाया आरो भिटामिन सी बेनि थाखायनो आङो बिराद मोजां मोनो आरो बे मार्टनि क्रिमखौहाय नोंथांमोनहा जुदि बे प्रडाक्टखौ लानो सानदोंबा लिंक इन डिसक्रिप्शन आं डिसक्रिप्शनावहाय गासिबो डिटेल्सखौ होनानै दोनखादों आरो नोंथांमोनहा जुदि आंनि कोड Narzary 2022 कोडखौ इउज खालामोबा नोंथांमोना 20% डिसकाउन्टआवबो मोननो हागोन आरो नोंथांमोना बे प्रडाक्टखौ मार्टनि अफिशियेल एप्सजों लोगोसे नोंथांमोना अमेजन नाइका आरो पार्पलावबो फ्लिपकार्टआवबो मोननो हागोन आरो बियो बिराद माने मोजां प्लास्टिक पजिटिभ आरो इन्डियान ब्रेन्ड लोगोसे बेवहाय नो केमिकेल हार्मफुल आरो लोगोसे अल नेचुरेलजों बियो बानायनाय बिनि थाखायनो बिराद मोजां मोनो आरो आं बे मार्टनि प्रडाक्टखौहाय लोगोफोर स' नायदो बेसेबां स्किनआ ग्ल' जादों आरो बिथिंबो नै प्रडाक्टखौ नायनो हागोन आंनाहाय बेनो भिटामिन सी आरो T3 मोजां मोनदों आङो फुननानै नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन आरो बेल' नङा लोगोफोर नों जुदि बे मार्टनि लिंकजोंहाय नों जुदि प्रडाक्ट लाबाय थायोबा नोंनि नामावहाय बिसोरो दंफां फांसे गायगोन बेथ' जोंनि थाखाय बिराद मोजां बाथ्रा आरो लोगोसे बे दंफांखौहाय नोंनि नामावहाय गायनानै फट' लानानै नोंनि लिंकआवहाय बिसोरो शेयार खालामहरगोन आरो स' लोगोफोर बिदिब्ला फैदो जों भिडिअखौ स्टार्ट खालामफिननोसै अखाबो हादों दा दाथ' लांहिननिफ्राय 6 किल'मिटार थांनांगौ जायो नालाय गामियावसो गामि भितराव फैबाय था ना दा दा सफैबाय लांहिन ओमफ्राय आगैमोनबो फैहांबाय अडिशननि थाखाय ओमफ्राय जोङो बेखौ लांहिननि जोंनि एप्स अफिसावनो अडिशनखौ लानाय जागोन आरो ना आदाम होननानै एरेन्ज खालामबाय थेंक इउ एरेन्ज खालामदों नै बेथ' नै एरेन्ज खालामबाय थादों आरो हाय ओमफ्राय हलखौहाय बेयावनो लानाय जाबाय बेयावनो लानाय जागोन आरो अडिशनखौ मोजां एरेन्ज खालामना दोनदो बिसोरो Justice, welcome. आगे जेखाय फै आब' थौ जिरायफै ओइ नै माबा खालामबाय थादो बिसोरो
खोमसि नोङो गोसोम नुलायबाय नोंखौ ओरै लाना हानसां एसे एलाय गुफुर नुबाय दे फम औ बे फार्स्टआव लागायनानै ला स्टार माबा दङ पिन दंखायो आथा दं आं लागायनानै ला र' आं जोंना जेबो नङा दे फिलाप खालामग्रोनानै दाहाय होजागोन 26, 27 lah ni Esa. Oleh? Jangan. 30 lah. Anglongनि फंबाय आगैमोन गासिबो दिनै अडिशनाव बाहागो लानो फैदों आरो अल दा बेस्ट गासैखौबो दे आगैमोन मोजाङै खनदो ओमफ्राय इथिंजाय रेजिस्ट्रेसन ला नै फंबायाबो खनगोन अल दा बेस्ट आगै औ नोंबो माबा होनगोन नामा कार्बि आंलंनि एक्टर फाइनालि फार्स्ट राउन्ड अडिशना जोब्बाय दा सेकेन्ड राउन्ड गोजान नालाय डाबल फैबाय थानो हाया बेनिखायनो डाइरेक्ट सेकेन्ड राउन्डखौबो लानानै बिसोरो थांगासिगोन आरो स्टेज मारै नांनाय अडिशन लानानै मोजां नांदों ओमफ्राय थाबैनो मोनसे नोंथांमोननिसिम मोनसे बिराद मोजां मोनसे सारप्राइज दंना फैगासिनो दं आरो औ सारप्राइजजोंनो दोनथ' सारप्राइजजों दोनथ'नोसै नेक्स्ट ब्लगाव खिथागोन खिन्थु दा खिथाथ'आ अके ओमफ्राय जोंजों लोगोसे नायदो आबै थोरसिगालिबो दं कार्बि आंलंनि ओमफ्राय बेयावहाय आंबो दसे बिसोरजोंहाय हेफाजाब होफानाय जाबाय आरो खारन आलासिफोरजोंहाय दसे आंबो जिरायनानै थाफानाय जाबाय आरो ओरैनोथ' आंहा अडिशन बिदिनि जेबो माने लानो हानाय जेबो आइडिया गैया थेवबो आलासिफोरजों दसे जिरायफानाय जाबाय आबैया सफैनो हाबाय आरो गासिबो दङ सार थेंक इउ एभ्रिथिं माने मेनेज खालामनानै होदों नै बिथाङानो गोजोननाय थाबाय जोंनि लांहिननि सारमोन ट्रेडिसनेल मिउजिकजों गिटारजों ओमफ्राय कीबर्डखौहाय दामगोन बिशिशर ओमफ्राय गिटारखौहाय दामगोन जास्टिस अडिशननि थाखाय अल दा बेस्ट बिशिशर अल दा बेस्ट औ थिंजाय दं आबै सारमोन दा जोंनि कार्बि आंलंआ गोजानद्रायखाय डाबल फैबाय थानो हाया होननानै खेबसेयावनो बिसोरो ग्राउन्ड एडिशन सेकेन्ड राउन्डखौबो लाखानाय जादों आरो
Finally audition successful. नै उन्दैफ्रा गासिबो audition होफैजोबदोंमोन आरो audition ko oh idol ni audition Finally audition जोब्बाय आगैमोना माने जाय जाय देरहादों बयखौबो थाग्रा एबार प्रेक्टिस खालामनो थाखाय खावलायबाय थेंक इउ सो माच दे बिथाङाबो फैदों अडिशनावहाय बिराद गोजोनबाय जिउ गारनानै प्रेक्टिस खालामदिबा औ जिउ गारनानै दे आगै कंग्रेचुलेसन मोजाङै प्रेक्टिस खालाम दे औ दे बाय बाय जोंनि कार्बि आंलंनि सिंगार बिशिसर थेंक इउ फैनानै सापर्ट होनायनि थाखाय आरो बिथिंबो जोंना सार एबसुनिफ्राय ना बिराद सापर्ट होबाय बिसोर नङाबाथ' जालामोन आरो थेंक इउ औ आबै जोंना आबै थुरसिगालि बयबो मिन्थिखागौ गोदोनि दासिमबो सिंगारानो आरो थाबैनो आबैनि गोदान गानबो खोनानो मोनगोन आरो ना आबै ओमफ्राय थिंजाय गथ'फोरा ओमफ्राय जाय फंबाय बिनानावमोनहा सेलेक्ट जानो हायासै बिसोरखौ खावलायो दुखु जानो नाङा होननानै मानोना नेक्स्टनि थाखाय मोजाङै प्रेक्टिस खालामबावदो आरो लाइफआ माने बेल' नङा दासो स्टार्टिं जार्नि होननानै साननानै ला आरो नेक्स्ट मा होनो अडिशन होनो थाखाय प्रिपेयार जानानै थानो थाखाय खावलायबाय आरो स्पेसियेलि मलेन्दा दिमासा आरो बोरो बय थांखो माखासे टिमा थेंक इउ स' माच जोंनि कार्बि आंलंआव फैनानै फाइनालि साक्सेस खालामनायनि थाखाय अडिशनखौहाय आरो दाथ' नों मिन्थिनो हाबाय जोंनि कार्बि आंलंआव बेसेबां टेलेन्ट गोनां गथ'फोर दङ ना बेसेबां दं ओमफ्राय माने फैहां जादोंमोन आरो फार्स्टआवहाय बाट आं दुखु मोनगौमोन फैयाबा दिनै फैनानै फाइनालि साक्सेस जाबाय बेयावबो बहुत इन्टारेस्टेड गथ'फोर दं आरो जों मोजाङै खबर होनाय मोनबा हयथ' जों मोनबावनो हागौमोन टेलेन्टखौ बाट जेबो नंला नेक्स्टआव ना औ दे जोबनायनि उनाव लांहिननि हटेलावहाय ओंखाम जा रुटिसो जायोनो गिखोना माखोथाय लांहिना ओंखाम जानो आबैया ओंखाम जासिगोन आंबो रुटि जानोसै स' दा जों
So finally आलासिफोरा दा थांसिगोन ओमफ्राय आं सानदों आंखौ गारनानै थांसिगोन बायदि फिल जादों आङो थांफानो लुगैदों दे थांदो मोनाबाय दे थांदो दे रायलायबावलायला नामा आंजों रावबो रायलायबावलायला आंजों रावबो चल जा बाय बाय सेफ ड्राइव सेफ जर्नी अच्छे से जाओ धीरे हाँ सच्ची में मैं भी मिस करूंगी ना आगे जोङो जस्टिस मोननाव हाबदोंमोन थांसिगोन इसोर दा मोजां थांदो दे लासै थां बिदाय थाब लोगो मोनफिनगोन